Telas tuh. Telas kayak. Makasih lah. Karena nggak? Karena nggak? Karena nggak? Hello लोगोफोर खुलुमबाय गिबि-गिबियावनो आंनि बे बेलासि मोनाबिलि टिउसनाव बयखौबो बरायनाय जासिग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं जों दिनै थुनथुलिजों आंजों दिंखिया मैगं सायदो ओमफ्राय दिंखिया जों दावदैजों एवगोन आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोंनि दिंखिया भाजा एवनायखौ दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना थुनथुलि सायदो गारनाङा सायनो गारजोब्बाय थुनथुलि Tuli, Sia. Lupa bang. Sia, Sia. Tuli, Tuli. Tuli. Salah. Jijik. Sayang, nak sayang. Sayang. Sayang kok. Udah. Jangan sampai. Kau sebaik. Kau sebaik. Xin thầy đừng vào đây. Thế là gì vậy? Qua thấy gì đó? Tự động ha. Hát lại. Thôi làm đúng rồi. Tuli ya? Nani? Tuli. Gede banget. Hai bener. Cạp thằng mặt của bà. Để. Để. Kananga. Kanangan tu. Kanangan tu. Kanangan. Kanangan tu. Kanangan. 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 Kanangan.
Gandeng nggak? Gandeng nggak? Gandeng nggak? Acing apa? Gandeng deh. Gandeng nggak? Gandeng nggak? Gandeng nggak? Jangan cuek. Gandeng anda. Sorry ya. 그날부터 이 캔트는 막 한다만 더 응? 와. Này, nghe con. Kia. Đừng có biết được. Không biết được. Sao nhanh thật. Đừng có thắc mắc. Ý, biết rồi chưa? Thằng nào đây? Con nào được? Cho mẹ gọi phải đi phải. Đi phải. Phải được. Phi. Mẹ ai lại? ओमफ्राय दा दुगैखांबाय लोगोफोर दुगैखांनानै ओंखाम जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो फुंनि जानायल' ओमफ्राय ओंख्रि गैया आरो नै दहायनि दिंखिया भाजा दाउदै ओमफ्राय बियो आसार ओमफ्राय आलु संख्रि आङो खानसेयावनो लाजोबबाय लोगोफोर दा ओंखाम जानोसै ओमफ्राय जोंहा हिनजाव गोदान आलासि गोदान जानो फैनायनि हौवा गोदान नायनो थांसै आरो ओमफ्राय जों नै हौवा गोदान नायनो फैबाय बिराद सिख्लाफोर नोंथांमोना नायलांबाथ' बिराद समायना समायना सिख्लाफोर दङ ओमफ्राय लास्टआव मा लाजिखायो मा लाजियोलाय साहा लोंनोसै एबारो हौवा गोदानफोरनि एबार न'आव थांसै ओमफ्राय मेथाइ जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो माबायदि मेथाइ जायो
नों इखो लाद' सिख्लाफोरना जोंना नै नोंथाङा मा लाखो नों मेथाइया बोरों ना मेथाइ गोजा होनलाय माथो सानदोंलाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो साबस्क्राइब खालामैफोराबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेल आइकनखौबो थुनानै होदो